इसोरा नुनाय नुयै गासैखौबो सोरजिखांनायनि उनाव मानसि माहारि आदम आरो हावाखौ सोरजिदों। बिनि उनाव आदम आरो हावानिफ्रायनो फोलेरफोरा बांबोदों। आदम आरो हावानि गिबि गथ'फोरनि मुङानो जादोंमोन कैन आरो हाबेल आरो बिनि उनावबो गोबां गथ'फोरखौ आदम हावाया सारिदों। इसोरा बुहुमखौ माबायदि सोरजिखो, आदम हावाखौ बोरै सोरजिखो, बिनि फोलेरफोरा बोरै बांबोखो, बेफोर गासैफोरखौबो जों साफ्रोमबो सानडे स्कुलनि गेजेरजों उन्दैनिफ्रायनो सोलोंबोगासिनो दङ। दा बेयावहाय बेफोर जारिमिनखौ बुंनानै आङो समखौ खहा खालामनो हास्थायाखै। जिखौ बुंनो नागिरदों बेनिफ्रायनो थोंजोङै बुंनो नागिरदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै आङो लाबोदों जाहैबाय कैनआ हाबेलखौ मानो सिथारखो, बिनियाव मा गाज्रि जिउआ हाबनानै दङमोन। येस अनजाग्रा प्रियफोर, कैनआ हाबेलखौ सिथारनायनि जाहोनफ्रा मामोन? बिनि गोसोआव बबे गाज्रि जिउआ हाबनो मोनखो, बबे गाज्रि जिउआ बिखौ नस्थ' खालामखो? जेरैहाय आदम हावाखौ फिथाइ जानो थाखाय सैताना फैनानै बुरखायनानै जाहोदोंमोन, थिग बेबायदिनो कैनखौबो गावनि फंबायखौ सिथारनो थाखाय मोदाया, गाज्रि जिउआ बिनियाव फैनानै थुलुंगा होफैदों। दा बैफोर गाज्रि जिउफ्रा मा मामोन, बेफोर गासैफोरखौ जोङो नायगोन। दा बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोनथिनो थाखाय भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन आरो लोगोसेयैनो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन, जेन बेबायदिनो नोंथाङा सोमोनांथाव इसोरनि बाथ्राफोरखौ बे चेनेलनि गेजेरजों खोनासंबाय थानो मोनो। आरो लोगोसेयैनो नोंथाङा नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होनानै गालांगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां मटिभेट थुलुंगा होयो। आरो लोगोसेयैनो सानोब्ला बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोंनि लोगोफ्राबो मोनथिनांगौ होननानै, अब्लाना नोंथाङा गोबां रोखोमनि मिडिया प्लेटफर्मफोरावहाय शेयार खालामनानै होनो हागौ। दे अब्ला जोङो सावरायनांगौ बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि। अनजाग्रा प्रियफोर, बाइबेलाव आदम आरो हावानि 3 गथ'फोरनि मुंखौ खारिदों। बे जाहैबाय कैन, हेबेल आरो सेत। बिनि उनावबो आदमा गासै 800 बोसोर जोरदों आरो बे 800 बोसोर जोरनायाव गोबां गथ' गथायफोर, गोबां हौवासा गथ', हिनजावसा गथ'फोरखौ सारिदों, जायखौहाय जोङो जागायजेननायनि 5 बालाब 5 सिरियाव रोखा रोखायै मोननो हायो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, आंनि बुंनांगौ बाथ्राया जाहैबाय कैनआ हेबेलखौ मानो सिथारखो, बेखौ फंनैसो जारिमिनखौ बुंनो गोनां जागोन। बेनि उनाव बिनियाव बबे गाज्रि जिउ, बबे गाज्रि आत्माया खामानि मावखो, बेखौ आङो नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। आदम हावानि 2 फिसाज्ला कैन आरो हेबेलआ थांना थानो थाखाय कैनआ मावदोंमोन जाहैबाय आबादारि हिसाबै खामानिखौ मावदोंमोन। हायाव माइ फोदोंमोन, फिथाइ सामथाइ गायदोंमोन, गोबां रोखोमनि हायाव हालौनानै मावनाय जिथु खामानिफोर बेखौ कैनआ मावदोंमोन। आरो जि हेबेल दंमोन, हेबेलआ मेन्दाफोरखौ फिसिदोंमोन आरो बिनि गेजेरजोंनो बिसोरो बेबायदि बेफार फालांगि थांना थादोंमोन, एबा बेबायदिनो बेखौ फिसिनायनि गेजेरजों बिसोरो बिनिफ्राय मोनजादोंमोन। आरो बिसोर सानैबो गोबाव सम बेफोर गासै खामानिखौ मावनायनि उनाव बिसोरो इसोरखौ हामबाय होननो थाखाय इसोरनि खाथियाव सालामि लानानै फैदों। कैनआ बिथाइफोरखौ इसोरनो सालामि बावनो थाखाय लानानै फैदों। बेनि उनाव हाबेलाबो जेरैहाय कैनआ लानानै फैदों, बेबायदिनो हाबेलाबो गावनि मावनाय जिथु मेन्दाफोर दङ, बै मेन्दाफोरखौ लानानै फैदों। मेन्दा मानैसो लानानै फैदों आरो बिनि मेजेमफोरखौ सालामि बावनो लानानै फैबाय। जेब्ला बिसोर सानैबो सालामि बावनो थाखाय गावनि मावनायनिफ्राय लानानै फैबाय, बै समाव इसोरा हाबेलनि सालामि बावनायखौ नाजावदों, नाथाय कैननि सालामि बावनायखौ इसोरा नाजावाखिसै। जेब्ला कैननि सालामि बावनाया इसोरजों नाजावजायाखैसै, बै समाव कैनआ गोबां रागा जोंदों आरो बै रागाखौ इसोरा नुदों आरो इसोरा कैनखौ सोंदों, नोङो मानो रागा जोंखो होननानै। आरोबाव इसोरा बिनि रागाफोरखौ नुनानै आरोबाव ओरैहाय बुंबावबाय, नोङो मानो मोखां सोमदों? नोङो गाहाम मावब्ला नोंनि सालामिया मानो नाजावजानाय नङा? नोङो गाहामै मावाब्ला पापआ नोंखौ हमनो थाखाय दरखंआव जमबाय थादों। बियो नोंखौ हमनो हास्थायो, नाथाय नोङो बिखौ फेजेननो नांगौ। बेबायदि होननानै इसोरा कैनखौ बुंदों। कैनआ बेफोरबायदि इसोरजों बुंजानायनि उनावबो बिनि रागाया खमायाखिसै। बिनि उनाव कैनआ गावनि फंबाय हाबेलखौ बुंबाय, जोङो फोथाराव थांदोनि होननानै गावनि फंबायखौ बुंबाय। बिनि उनाव बियो गावनि फंबायखौ फोथार फारसे लानानै थांबाय। फोथाराव बियो गावनि फंबायखौ देथारहैबाय, सिथारहैबाय। जाय जारिमिनखौ जोङो जागायजेननायनि 4 बालाब 1निफ्राय लानानै 8 आरो 9 सिरिसिम मोननो हागोन। नोंथांमोनाबो ध्यान खालामगोन। अनजाग्रा प्रियफोर, दानाबा बाथ्राया जाहैबाय कैनआ हाबेलखौ, गावनि फंबायखौ माबायदि सिथारखो? दा बेयाव जोङो मोजाङै नायोब्ला जोङो नुनो मोनगोन, गिबियावनो नाम्बार 1 बे जाहैबाय मेगन सानाय। येस, मेगन सानाय। बे मेगन सानायनि थाखायनो
गावनि फंबायखौ कयेना सिथारनो हादोंमोन। मानो? खोथाया जाहैबाय जिहेतु इसोरा अरायबो मोजांखौ हास्थायो, बयनिबो मोजांखौसो नायगिरो। दा बेयावहाय हेबलनि जिथु सालामि बावनायमोन, बे सालामि बावनाया गोथारै सालामि बावनायमोन। नाथाय कयेननि जिथु सालामि बावनायमोन बे गोथार नङामोन। इसोरा बेखौ थोंजोङैनो बुंदों, नों जुदि मोजाङै मावनायमोनब्ला, नों मोजाङै होनायमोनब्ला मानो नाजावजायामोन होननानै बेखौ रोखायैनो बुंखादों। डेट मिन्स कयेननि होनाया गोथार नङामोन। दा बेखौनो हेबलनिखौ नाजावनायखाय हेबलनि सायाव कयेननि मेगन सानाया फैबाय। आरो बे मेगन सानाया सोरनिफ्राय फैयो? गाज्रि जिउनिफ्राय फैयो, सैतान आत्मानिफ्राय फैयो। सैताना कयेनखौ गोसोआव थुलुंगा होबाय जे नोङो गावनि फंबायखौ मेगन सादो होननानै। बे मेगन सानायनि थाखाय बियो गावनि फंबायखौ सिथारहैबाय। बेनिखायनो इसोरनि बोसोना 1 ज'हन 4:20 ओरैहाय बुंदों, सोरबा होनोब्ला आङो इसोरखौ अनो, नाथाय बियो बिदा फंबायफोरखौ मुगैयोब्ला बियो सोलायग्रा। मानोना जाया नुनाय बिदा फंबायखौ अना, बियो नुयि इसोरखौ अननो हाया। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, जों जुदि सोरखौबा मुगैयोब्ला, जों जुदि बुङो बिनि उनाव आं इसोरखौ अनो होननानै, नाथाय सोरखौबा मुगैनानै दङब्ला बियो माब्लाबाबो अननाय जाया, बियो सोलायग्रासो। आरो सोलायग्राया सोरनि जायो? बे जाहैबाय सैताननि जायो। अनजाग्रा प्रियफोर, कयेना हेबलखौ सिथारनायनि गुदि जाहोना जाहैबाय मुगैनायनि थाखाय, हेटार्ड खालामनायनि थाखाय। दानाबा जोङो नायदोनि नैथि जाहोन मानि थाखाय? बे जाहैबाय रागानि थाखाय। जेराव बोसोना बेबायदि बुंदों, इफिसुसारि 4:26 आरो 27 नोंसोरो राग जोंब्ला रागजों गाव गावखौ पापआव दा खोख्लै, आरो रागा सानसेमानि दा थांथों, सैताननो खाबु दाहो। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला कयेननि सालामि बावनाया इसोरजों नाजावजायाखसै, बै समावनो कयेना ओरैबायदि रागा जोंदों। आरो बे रागाया सोरनियावमोन? हेबलनि सायाव। मानोना हेबला आंनिख्रुइ साबसिन होबाय, बिनिया गनाय जाबाय, नाजावजाबाय होननानै कयेना गोबां रागा जोंदों। आरो बै रागा जोंनायखाय सैताना खाबु लाबाय कयेननि सायाव। आरो कयेनखौ मा खालामखो? खाबु लानानै सैताना गावनि खामानिखौ मावहोबाय। सैताना जिहेतु सानफ्रोमबो गाज्रिखौ हास्थायो, कयेनखौ गावनि फंबायखौ सिथारनो थाखाय थुलुंगा होबाय। आरो थारैनो बियो सैताना जेरै थिनदोंमोन, सैतान जिउआ जेरैहाय लांनो हास्थायदोंमोन बेबायदिनो थांबाय आरो गावनि फंबायखौ सिथारमारहैबाय। बेनो जाहैबाय रागानि थाखाय बियो गावनि फंबायखौ सिथारबाय। बे जाहैबाय नैथि जाहोनमोन। दे दानाबा जोङो थांदोनि थामथि जाहोन, जेरावहाय गाज्रि जिउआ बेखौ खामानि मावदोंमोन। बेनो जाहैबाय जेराव इसोरनि बोसोना बुंदों जाकबनि 3:16 मानोना जेराव मेगन सानाय आरो गावनिखौल' साननाय दं, बेयाव दावराव आरो इनाय मानियानो थायो। जेराव जोंखौ स्पष्ट इसोरनि बोसोना थुलुंगा होदों, मोन्थिहोदों, बे जाहैबाय जेराव मेगन सानाय थायो बेयावहाय इनाया थायो। बे जाहैबाय मा? कयेनहा हेबलनि सायाव मेगन सानाया फैबाय। मानोना हेबलनि सालामि बावनाया इसोरजों नाजावजाबाय। दा बेयावहाय कयेनहा हेबलनि सायाव मेगन सानाया फैबाय। आरो मेगन सानाया फैनायखाय इनाया जाबाय, इनाय खामानि मावनायफ्रा। आरो बे मेगन सानाया बहानिफ्राय फैयो? इनाय खामानि मावनाया बहानिफ्राय फैयो? बे जाहैबाय सैताननिफ्राय फैयो। दा बेफोरबायदि गाज्रि जिउआ, गाज्रि थुलुंगा होनाया कयेननियाव जागा लादोंमोन, जायगाखौ लानानै हेबलखौ सिथारदोंमोन आरो बेफोर गासै खामानिखौ मावदोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, बे जारिमिनाव जोङो बेखौ मोन्थिनो हादों जे सासे मानसिखौ मुगैयोब्ला सिथारनो हायो, सासे मानसिया सासे मानसिखौ मेगन सायोब्ला मानसि सिथारनो हायो, सासे मानसिया सासे मानसिखौ रागा जोङोब्ला मानसि सिथारनो हायो। जेरावहाय बे गासै आखलखौ कयेननो सैताना सोनानै होदोंमोन आरो बिनि गेजेरजों गाज्रि खामानिखौ मावहोदोंमोन। थिग बेबायदिनो दिनै जोंनि गेजेरावबो साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरनियाव बेफोर गासै खामानिफोरखौ सैताना थुलुंगा होनो हागौ, एबा सैताना थुलुंगा होनो हास्थायो, जायगा नागिरो। नम्बर 1 रागा जोंहोनो नागिरगोन, नम्बर 2 मेगन साहोनो नागिरगोन, थामथि इनाय मावहोनो, जेलेसि मुगै होनो हास्थायगोन आरो बिनि गेजेरजोंनो गोबां गाज्रि खामानिफोरखौ मावहोगोन। दे अब्ला प्रियफोर, जों बे जारिमिननि गेजेरजों बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोन्थिदों, जेरावहाय मुगैनाय, रागा जोंनाय आरो मेगन सानाया हेबलखौ सिथारहोदोंमोन कयेननि गेजेरजों सैताना खामानि मावनानै। दा जोंनि गेजेरावबो बेफोरखौ लाबोनो सैताना नागिरगोन। दा बेवहाय साबधान जागोन। जेब्लानो मेगन सागोन, जेब्लानो रागा जोंगोन, जेब्लानो सोरखौबा मुगैगोन, अब्लाना नोंथाङा साननानै ला जे नोंथांनि जिउआव
सैताना नोंथांखौ खामानि मावनो नागिरगासिनो दङ होननानै, मानोना जोङो बयनि जिउआव बेखौ नुदों। देवब्ला प्रियफोर, बेफोर गासै बाथ्रानि थाखाय साबधान जानानै थागोन। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। प्रेज द लर्ड, हालेलुया, जै मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।